बिराद गोसा गोसा देखायो मा बानायनाय दैखो लहाय बिराद गोरा नायो सेखा देनो फैदोंमोन लोगोफोर मा खालामदो सेखाया जाबाय दै होबानो जासिगोन आरोना दंबारो नाय मादो गारिनि मोनि लहाया जाम्फुल बानायानो नाय लोगोफोर रेपिउ मोनजासिगोन आरोना नायबाथाय बेबायदि अरखि जाखाय गरमाव एकदम बारा नायाबानो नै भिडिअ इउटुबाव लिरदों आरोना साफोर जोंना डेन्जार जाबाय मेन रडफोरा नायाबानो नै बिराद बरिया नाया लाबानो जाबाय दिनै अमाबो दानाखै सेखा दाखोदोंमोन जाबाय थांसै एसे गोबावानो जाबाय नेबाबो मोना मा खालामदा रेपिउ ओंखामबानो थासिगोन आरो दै होसिगोन पानी দিব না আর হ্যাঁ পানি দিব না এইটো আপনার কিবা তো আপনার লগরে নাকি ও এর চেয়ারটো মিলিছে হেল্ল' হাই বুলি কৈছে নেকি চবে চিনি পাই বলা না দাদা আগৰ পৰাই মানে ইয়াত মানে কিবা দাও কিবা কৰে মানে এইটো কামাৰ বুলি কয় নেকি না কৰে মানে বহুত আমি সৰুৰ পৰাই আছে মানে এইটো দেই বহুত ভাল মানে কোনোবা আছে যদি এইটো বনাব নানিবি না প্ৰথম মানুহবিলাক চব জানেই ক'ত বনাই ক'ত নবনাই হয় নাই এইখিনি মানে অৰ্ডাৰটো কৰি দিলোঁ অলপ না কোনোবা মানে বনাব ৰিপাৰিং বা নতুনো পাই যাব হয় নাই চব পাই যাব আৰু তহঁতে আহি পেলাই ইয়াতে আহি যাবি চুকতে আছে মানে ৰাস্তা অঁ সেইটো ভিডিঅ' বনাইছে ৰ जिरायनो गैया लोगोफोर एकदम खारलायनांबाय आरोना दा बावैसो माने जोंनि सिमोनसाफोरनिफ्राय माने मोनफैबाय फिसालानो बेग बायना होदो आरो टिफिन बायना होदो माने इउएन एकाडेमियाव देग्लाय माने नाम लगायदोंमोन नालाय दा जेनेबा साफरियाव मोनहैबाय आरो लोगोसेयै दा माने एकदम जिरायनानै गैया जेनेबा जोङो टिफिनखौबो बायना होबाय लोगोसेयै सेखा पिटायदोंमोनलै सेखा पिटायनाय भिडिअखौबो होनांगोन बर' नोंसोरनो मोना नायलाबानो जाबाय लोगोसे माने बाजि लानानै खिन्थानोसै आरोना दा नोंथांमोना निखौ नायला नै डेन्जार फैखादों माने बिलाइनिसो बांसिन बावदो बानलुआ नै डेन्जार साफा नुखायो माने नै दा जों माने दाखालि बावै बैसागुआव माने मोसानानै माने बैसागुआवथ' जों जेनेबा सामब्रै मानिखांनानै दा माने रायजोफ्रा माने अमा मासे बायदोंमोन अमा मासे बायनायाव माने दा माने गासैबो है बाजै नै हेल' होनलाय हेल' होन मा खालामदों माने भिडिअ रेकर्ड खालामदो माने इउटुबाव होगोन आरोना नोंबो माने फेमास जागोन मा नाम नों नामा मा नाम होनदो नै बाजिया बिराद मोजां कामिनी बसुमतारी सोरबा बाजिखौ सिनायदों जानो हागौ दै नोंसिना ओजोंहाय गामि नामा होनलाय मा जागोन नोंसोरा बै थानाय जायगाया नलबारि बरमा जोंनि सिमोनसाफुरि सानजारि नोगोर माबायाव सिमोनसाफुरिनि बियाबनि सिङाव थानाय बुरा बगल गामियाव हाबा जाफैदो आरो दै बिराद मोजां गामिया मोजां ना सोरबा सिनायदोंबा कमेन्ट खालामदो लोगोफोर संगन बाजार जानो न' खाथियाव नाय जायो आरोना जाबाय गोजोननाय थाबाय बाजिनिसिम दा जों माने दाखालि सानब्रै मोसादोंमोन सानब्रै मोसानायजों लोगोसे दा माने रायजोफोरा बेदर जानो होननानै माने अमा मासे बायदोंमोन दा अमाखौ माने गासैखौबो गथ' गथाय बोराय बुरै गासैखौबो जमा खालामनानै फिल्डआव जानो नागिरदों नोंथांमोना बेदर जानायखौ नायलांनो हागोन आं ससे खोन्थानो हागोन आरो मैयानि भिडिअआवबो सोरबा माने बिराद गाज्रि कमेन्टनि अर्डार दा लोगोफोर मा खालामनो थ' माने ओरैनो माने बहा नायदो दे नै लोगोफोरा फैफिनजोब्बाय हेल' माबोरै मोनदो चिकेन थाखिलि बाला मोखांफोरखौ बुथि मोनजोबदो लोङै धोत मानो दुगैनांगौमोन आख' दुगैखांबाय नै गामिनि लामाया एकदम थासारि अबस्था गैथारा आरो नैखौ लाबावबायसो आरो नै माने न'खरसेयाव माने जौ गंसे जौ हायोना सेरेब हायो माने गंसे लाफानो होदो आरो गोरान हायो दा गिसि हायो ना मा दा माबायदि मोनदों लोगोफोरखौ हेल' होनलाय हेलौ जोबोद मोजां मोनदों मैया जोङो सासे मानसिखौ नागिरनो थांदोंमोन एकदम मानसिखौ लोगो मोनबा थारदियासै आरोना लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव बिराद मोजां लिरना हरदो बिराद मोजां जादों खिन्थु बिराद सापर्टबो खालायदो आरोना लोगोसे माने सोरबा ओरैबायदि माने आंखौ माबा
जाम्बा इउटुबारसो होनबावलायथारो आरो ओरैबायदि माने जारलालै जेबो नङा बारु बेफोरखौ दुखु मोनना लाब गैया नंगौना लाब गैया दा जोङो मोजांखौ मावनो थांनायाव सोरबा बायदिया एसेबाबो माने गाज्रि मोनो आरो दा जों माने गामिनि बै जानायखौ ससे देखायनाय जासिगोन गथ'फोर बोराय बुरि गासैबो सोर फैया नङा होमबा गामिनि हाल मानसिफोरानो लिंखाजोब्बाय नालाय नै जोंनि गामिया ओरैसो नाया मानो एकदम लामाफोराबो एकदम जाथारला माला जाबावगोन बे लामाफोरा उपाय गैया आरो 10-12 बोसोरसो जागोन खोमा ना अखा हादोंमोन नै ओइ माबा भिडिअ बानायदों दै एसे ओरैनो फेसबुकफोराव होलाबायनो र' टाइम पास दा मुकुरामखौ सिनायनोबा मुकुरामा सोर होनना बुंदों आरो ना लोगोसे जोङो आंखौ माने नोंथांमोना बबेनि होनना सासे मानसि सोंहरदोंमोन आरो दै आं भिडिअनि थ्रुयैनो बुंनो हागोन माने जोङो सिमोनसापुरिनि आरो सिमोनसापुरिनि बियाबनि सिङाव थानाय 7 नं बुराबुर गामिनि आरो डिस्ट्रिक्टआ जोंना धेमाजि गोलैयो नोंथांमोना माबे जायगानिफ्राय नायदो माने डिस्ट्रिक्टफोरखौ कमेन्ट लिरहरबानो जाबाय आरो ना बबेसिम मोनहैदो बे भिडिअखौ माने पात्ता मोनगोन माना मिथिगोन आरो बयबो माने मिथिलायगोन आरो जेनेबा दा माने जानायखौ एसे क्लिप होनाय जागोन दे लोगोफोर आसलथे माने ओरैबायदि जायो जानाय लोंनायखौ जेनेबा देखायसिगोन देखायनाया माने बेदर जानायल'खौ हायो माने बुस्थुआ बैफोर माने निसा बुस्थु माने जौफोर लालफोर लोंनायखौ खोन्थायोब्ला माने एसे गाइडलाइन जानो नागिरो इउटुबाव बेनिखायनो माने एसे काट माने एसे दानै होनायबो जानो हागौ आरो नोंथांमोना गाज्रि मोनो आरो ना लोगोसे दा आङो भिडिअखौ क्लिपखौ होनागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय दसेनि उनाव मोनहैसिगोन आरो ना ओइ थांदों खिजा जोंना बाथौ मन्दिरा बेनो लोगोफोर नायलानै जों गामि बाथौ मन्दिरा बिराद बरिया आरोना जिबायदि मोजां कालार लगायबाय माबोरै मोनदों मोनाखै एवनाया मोनाखै एवनायाथ' गासिबो जाजोब्बायानो जोंना संबायानो नै लोगोसे बेदराबो मोनबाय ओमफ्राय दा सोरबा ना जायै थायोना लोगोफोर सोरबा ना जायै थायो नाखाय माने आरो बेदरा आरायनाय जाबाय बे मोनसे मन्दिरखौ माने ओरैबायदि कालार मोजां लगायदो नायबा जाबाय नै बिराद बरिया खारदो कालारा माने अपेनिं जायगा बे फैबाय लोगोफोर नै जानायलाय जालायसिगोन जोंना गासैबो जमा जाजोब्बाय लोगोफोर बोराय बुरै गासैबो फैजोब्बायानो जानाय जालायसिगोन मा बिजालायखोलै होनबायाव रंजानाय बोथोरनि जानाय हाबाफारिया जागायसिगोन ओंखायनो बयखौबो न'खरनिफ्राय गथ' गथाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गाजा बैसोनि हाबा जानाय बयखौबो जोंनि खेराइसालियाव फैनानै रंजानाय बैसागु फोरबोनि जा जानाय हाबाफारि बेखौ जों जागायनायाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गासै गथ' गथाय गासैबो गामिनि गासै गोदोनि बोराय बैसागु रंजानायनि जानाय हाबाफारि दं जाबाय बे जानाय हाबाफारिया बैसागो मोसानाय बोराय बुरै गासैबो जमा जानानै पिकनिक जासिनो दं होनबा बिथांमोनाथ' नुखाबायानो
जों गामिना बिदिसो आरो नै बिराद मानसि गिदिर बुवारि लोगोसे सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बयबो जयै फैनानै जोंनि फरायसालियाव बाहागो लाफैयो। हेलौ बाजै बोरै मोजाङानो सिनायना बाजैखौ सोरबाफोर सिनायनायबा कमेन्ट खालामहरदो जानो फैदो खाना खाना नुवाखै होनबा रावबो खाना गैयानो नुजोबो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर मानसि बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा जाबाय निजेनि बर'नि फिसा होननानै लोगोफोर जोंना माने सिमोनसाफुरि बिहाबनि सिङाव थानाय बुराबुखुर गामिनि गासै रायजो राजाजों दिनै गथ' गथाय दाखालि बैसागु मोसानायाव गथ' गथाय लानानै बोराय बुरै लानानै दिनै माने जों अमा मासि जानाय जासिगोन आरोना लोगोफोर गासै रायजोफ्रा मोनफैजोब्बायानो आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनसै आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे आरो भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होदो आरो नोंथांमोना सोरखौबा सिनायोब्ला कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय निश्चय आं रिप्लाय होफिनगोन आं जोबनो बेखौ बुंनो सानोखि बर' हारि जिउ